Hello logofer, nोंथांमोना नयननि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालाम आरो बयबो नाय। Hello guys, नयननि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना होदो। ये बड़ी अच्छी बात कही है। Action. माने बे आदा जोंफोरा सामफ्रामबो खोमसि आइ सरि कोई बात नहीं। थारैनो बेयो अननाय जनता माफ नहीं करेगी। अब्लासो होनबाय दा। नों बेनि नांगौखिनिखौ होनो हायाखै बेनिखायनो नोङो बियो गोजान जालांबाय। नोङो बियो होनला जोबबायलै बोरैबा साइसनि। Action. Action. साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। Ready action. Action. आफा आं बिदि र আমার ভুল হচ্ছে। नाय नयननि चेनेलखौ रावबो दा नाय। गासिबो साबस्क्राइब खालामदो। पाबनांगोन। Hello लोगोफोर नयननि चेनेलखौ रावबो दा नाय। दिसलाइक थुना होदो लोगोफोर दे। मा थुनो? दिसलाइक थुना हो आं साबस्क्राइब खालामजोब। पाबनांगोनलै। खालामजोबजोबो। टाइम नांगौ थ' मोनसे आंखौ जिराव ओइ स्ल' मसन रिल्स बानायनो आंनो बानायाखै नङा फट' नङा थालाय दे थालाय दे था दे मानो थाव दे दे Ready? र खारनि जाबाय ना बेखौनो हर आंनो रिल्स बानायनानै आरामनो Ready जाबाय? मा खेबबाय माबा बेजों लागायसिगोन दा गावग्राजों बेजों लागाथ' जा ब्लक जानि आं बिराद दुखुआव दं रेडि थ' लाहैसै बिसिबां जों खेलेबाय थागोन ना इसिबां जोबनायसो नङा आच्छा थौदो फट'सो जोबावबाय मा जाखादोंलाय फट' खेबनो रेडि दा रेडि फट' खेबनो रोंलायसिगोन नों गावसिनिबा जाखायाखै खेबनो फट' मा खेबागौ आं फट' दंमोन एक्सन होनदो उन्दुलांसै एक्सन जोंहा माइया कार एक्सिडेन्टआवनो जायासै मालूम है तेरे बाप को मत सिखा चल दायो नों गावखौ बिफाल' दं होननानै दासानसै जनता माफ नहीं करेगी। आरो आं दा क'क्राझाराव फैनानै फुल रेसपन्सिबिलिटि जायासै एक्सन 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 स्मार्ट आप नोंखौ बेसेबांबा गोदाव सोराव नागिरबाय थादों आं नों मा जालाबायखो बेबायदि स्क्रिप्ट जो स्क्रिप्टआवनो बिदि गैखाया बिदि गैयालै आं सोंजोब्बाय दे मोजां दे गावसों सिमा होनदो दे बेसेबां गोदाव सोराव जादों आं रेडि एक्सन
Kapsma. Action. दा बुंसै अनजालु थांफिननोसो बाबाय आं जायासै जायासै तुम्हें कैसे पता चला? Action. स्पेशली नोंनि आब'नि आंखौ बरायनाय इन क्राइ थैबाय আমার ভুল হচ্ছে मोनसे दाबारसो बैजों थांदो ओरै थांदो बैजों गाखोहैदो दान दालि जहल बानलु बाथोन होनना जोब्बाय थोस बानलु बाथोन दालि जहल बुरजा नांगौ Mana farnya keluar? Ayo, action. Buru, dialog lagi, babel lagi. Ready? Ready, ready. Pasti baik. थिनदों